आंनाव जा दङ बेनो थाथों, आंनि न'खराव जा दङ बेनो थाथों, बेखौबो गुबुना सेदलाबनो साननाङा, गुबुना लानो साननाङा, गावबा गाव खामानिखौ मोजां माव। आरो जा एसे दोङो जोंनियाव दा, जोङो जोंनि उन्दै बा जोंनि गोरिब, जोंनि सिंनि मानसिखौ जों मा बोखांनो नाजानांगोन, मोजां जाहोनो नाजानांगोन। अब्लासो खौसेथि फैगोन, अब्लासो अनलायनाय फैगोन। जों सेदलाबनो बोख्लाबनो नागिरोब्ला, गावबा गावनिखौल' सानोब्ला, बेवहायथ' मालाबाबो खौसेथि आरो अनलायनाय फैनाय नङा। जय हिन्द। बर' हारिखौ लानानै, बर' हारिनि राजखान्थिखौ लानानै, साख्रि बाख्रिनि बिथिंनिफ्राय लानानै आंनि गोसोआव ओरैबायदि सोंथि जाखांफैदों। दाखालै बावैनि फरेस्टनि साख्रि होनायखौ लानानै फेसबुक इउटुबनि गेजेरजों जाबायदि दावराव, जाबायदि कमेन्ट्स लिरदों मानसिफोरा, बेखौ लानानै दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों गोबां बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ मोजाङै खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दा ओरैबायदि लिरदों फेसबुकफोराव, आगोलबो सोरबा सोरबा राजखान्थिजों थाफानाय, सोरबा पार्टिजों थाफानाय, बैफोरबायदिफोरासो साख्रि मोनदों होननानै लिरदों। आरो दिनैनि दिनावबो सोरबा राजखान्थिजों थानाय आरो सोरजोंबा सिनायजानाय बैफोरबायदि मानसिफोरासो साख्रि मोनदों, जों मोननो थाङाखै। दिनै फेसबुक इउटुबनि गेजेराव बेफोरबायदिल' कमेन्ट्स आरो दावराव। दा आंनि सोंथिया बेनो, सोरबाया दिनै हारिनि थाखाय खामानि मावनो राजखान्थियाव ओंखारदों, ना गावबा गावनि साख्रि मोननो थाखाय, ना गावबा गावनि न'खरखौ सुफुंनो थाखाय, मानि थाखाय दिनै राजखान्थियाव ओंखारदों? जोंनि बर' माहारिखौ गोजौ थाखोसिम लांनो, ना गासैबो गावबा गाव लाबा लाबनि थाखाय? दिनै मानो लिरदों बेफोरबायदि? दिनै एसेबां मानसिफोरा मानो लिरदों? राजखान्थि बा बबेबा मोनसे हानजाजों, बबेबा मोनसे दोलोजों थाब्लासो साख्रि मोनो, नङाब्ला साख्रि मोननाया सहज बाथ्रा नङा। दिनै बेफोर बाथ्राखौ मानो लिरदों? दिनै आगोलनिफ्रायनो बेफोरबायदि जाबोबाय दङब्ला दिनैसिम, अब्ला बर' हारिनि खौसेथिया बबेथिं फैनो? बर' हारिनि थासारिया माबायदि जागोन? आगोलनिफ्रायनो दिनैसिम गासैबो गावबा गावनिल' जाबाय दङब्ला, आङो नोंथांमोननि इउटुब आरो फेसबुकनि कमेन्ट्सखौ लानासो बाथ्रा सावरायदों, आं हारसिं बुंनाय राव नङा। मानो होनोब्ला नोंथांमोननि कमेन्ट लिरनायखौ नायोब्ला जोंनि गोसोआव सोंथि जाखांफैयो। हारिनि थाखाय खामानि मावनो थाखाय राजखान्थियाव ओंखारदों, बर' हारिनि थाखाय, ना बबेबा मोनसे आफादाव हारिनि थाखाय खामानि मावनो थाखाय थादों, ना जों गावबा गाव लाबा लाबनि थाखाय बबेबा मोनसे आफादजों लोगो जादों, सोरजोंबा थाफादों? मानि थाखाय? दिनै मानो जोंनि बर' हारिनि गेजेराव आगोलनिफ्रायबो दावरावमोन, आरो दिनै ओरैबायदि दावराव? दिनैथ' ससियेल मिडियानि जुग जाबाय, गावबा गाव फेसबुक इउटुब, गावबा गावनि साननायखौ, गावबा गावनि गोसोखौ गावबा गाव लिरनो हायो। मा जानो थांदों, मा जादों, मा नुदों? दिनै एसेबां जों दा खौसे जानांगौ, खौसे जानांगौ, खौसे जानांगौ। साख्रि बाख्रिनि बिथिङाव गासैबो गावबा गावसो मोनोब्ला, अब्ला जोंफोर गेजेरनिया मा जागोन? जोंबो अब्ला मा बबेबा मोनसे राजखान्थि दोलोजों जइन जानानै हाबनानै थाथारनांगोन नामा? गावबा गावनि लाबा लाबनि थाखाय, गावबा गावनि खामानिनि थाखाय जों मा बबेबा मोनसे राजखान्थिजों हाबनानै थायाब्ला जोंफोर जेबो खामानि मावनो हानाय नङा नामा? जों जेबो मोननाय नङा नामा? गोबां सोंथि सिखांफैयो जोंनि गोसोआव। मानो होनोब्ला एसेबां दावराव जादों फेसबुक इउटुबनि गेजेरजों। अब्ला जोंदि खौसेथि होनना बुङो, दिनैनि दिनाव खौसेथि नङा। आगोलनिख्रुइ दिनैनि दिनाव बांसिनसो जोंनि बर' समाजनि गेजेराव हिंसा हिंसि, एना एनि, नांलाय खमज्लाय, नायनो हालायै बांसिन जादों। आरो दिनैनि दिनाव दा जों कमेन्ट बक्सआव जा नुदों, जा कमेन्ट्स लिरदों मानसिफोरा, बेफोरबायदि जादों, बेफोरबायदि जादों, राजखान्थिजों पार्टिजों थाबासो जब मोननो हायो, साख्रि मोननो हायो, नङाब्ला जोंफोरबायदिया मोना। बेफोरबायदिब्लाथ' आरो मा जाबावगोन? हिंसाया बेसेबां बारायबावगोन? बर'जों बर' बेसेबां नायज्लायनो हायै जाबावगोन? बर'जों बर' नोंथांमोनानो बुं कमेन्ट बक्सआव।
जोंनि बर' हारिनि थासारि इनभाइरनमेन्टआ मा जागोन फैनो गोनां समाव जों माबायदि मोजां खालामनो हागोन जों माबायदि अनलायनो हागोन जों माबायदि खौसेयै खामानि मावनो हागोन गोबां साननो गोनां फैनो गोनां समखौ नायोब्ला जों हिंसाखौ फोजोबनो हागोन ना हिंसाया जों गावजों गाव एना एनिया बांसिन जागोन जों माबायदि खामानि मावोब्ला जों माबायदि लामाजों थाङोब्ला माबायदि खामानि मावोब्ला हिंसा हिंसाया खम जागोन दिनै मानो एसेबां दावराव दिनै मानो एसेबां हिंसा हिंसि जानो हमदों मानि थाखाय गावबा गाव सार्थ नामा गासैबो जोंनि बर' हारिनि गेजेराव फिसा फिसा साख्रिफोराव गासैबो गावबा गाव सार्थ नामा गासैबो सब गावबा गाव नामा जों मा गासैबो बेबो बे राजखान्थिजों बेबो बे राजखान्थिजों गासैबो जोङो मा मोनफ्रोमबो राजखान्थियाव हाबनांसिगोन नामा अब्लानियाथ' मा जागोन नायलायनो हायो बारा जागोन आं ओरैबायदि बाथ्रा बुंनो दङ आंनि न'खराव मोनसे काहानि जादों फिसा साख्रिनि बेलायाव आङो पल खेवथ'वाखै आं बैसोर 7 जन 8 जना बबे पार्टिखौ सापर्ट खालामो आङो पल खेवगोन आं खामानियाव गोबां हेंथा जादों आं पल खेवथ'वाखै आं बेखौनो बुंनो लुबैयो जायफोर ओरैबायदि हेंथा हिंसा बबेबा राजखान्थि हान्जायाव थाफानानै फाय नोंसोर नोंसोरनि फिसाफोरखौ मोजां खालामनो नाजा गुबुननि खामानियाव ओरैबायदि हिंसा जादों सेनो नागिरदों बोख्लाबना जानो नागिरदों ओरैबायदि थासारि माने बोख्लाबजोबनानै जानो नागिरदों थारमाने आरे गावबा गाव मोजां खामानि माव रावखौबो हिंसा खालामनो गोनां जेबो गैया नों नोंनि लामाथिं मोजां खामानि माव नोंनि न'खरनि गथ' गथायखौ मोजां खालामनो नाजा नों मोजां खामानि माव जोङो सोरखौबा हिंसा खालामनो गोनां जेबो गैया होनखायो आथिं आखाइ दोङो मेहनत खालाम मोजां साख्रि आरो आं गथ'फोरखौथ' बुंखागोन गोरों गोरों गथ'फोर फाय बारा टेनसन जाना साख्रि बाख्रिनि मोजां खामानि माव मोजां फरायग्रो मोजां मोजां साख्रि ओंखारगोन मोजां मोजां साख्रिखौ मावगोन गोरों गोरों गथ'फोरखौ बुंखायो मोजां मोजां साख्रिखौ मावगोन बारा टेनसन लाना साख्रि बाख्रिनि बेलायाव उन्दै उन्दै फंबायमोन गोबां मोजां मोजां साख्रि दङ मोनगोन धैर्य हम आरो मोजां मोजां साख्रिखौ मावगोन मोनसे टारगेट खालाम एसेबां टेनसन लाना फंबायमोन दा जों जाबायदि दावराव नुदों दा जोंनि बर' समाजनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव जोंनि थासारिया माबायदि जागोन फैनो गोनां समाव एसेबां एना एनि एसेबां हिंसा हिंसि एसेबां गावबा गाव गासैबो गावबा गाव लब्लाथ' बेबो बेनि बेबो बेनि बेबो बेनि बेबो बेनि बेफोरबायदिबाथ' जोंनि थासारिया फैनो गोनां समाव ओरैबायदि गाज्रि जागोन मोखां दैनायलायनाय नङा आं मालाबाबो साना जोंनि बर' हारिनि गेजेराव एसेबां हिंसा हिंसि जालायनाङा जोङो मोजां जालायनांगौ अनलायनांगौ हेल्प खालामनांगौ हेफाजाब होनांगौ सेख'लायना बोख्लाबलायनाङा हिंसा खालामनाङा जाय मोननो गोनां मोनथो आं बेफोरबायदि सानो जोंनियाव जों एसे दोङो जों बेजोंनो खुसि जोंनि गाहाय थाखोनि मानसिफोर जों बिसोरखौ माबायदि बोखांनो हागोन माबायदि मोजां खालामनो हागोन आंनाव जा दङ आं बेजोंनो खुसि आंनो बेनिख्रुइ बारा नांला आङो बेनिख्रुइ बारा मोननो थाङोब्ला मा गोबां हिंसा गोबां दावराव दावसि जाबावगोन बेनिखायनो आंनाव जा दङ बेनो थाथों आंनि न'खराव जा दङ बेनो थाथों बेखौबो गुबुना सेदलाबनो साननाङा गुबुना लानो साननाङा गावबा गाव खामानिखौ मोजां माव आरो जा एसे दोङो जोंनियाव दा जोङो जोंनि उन्दै बा जोंनि गोरिब जोंनि सिंनि मानसिखौ जों मा बोखांनो नाजानांगोन मोजां जाहोनो नाजानांगोन अब्लासो खौसेथि फैगोन अब्लासो अनलायनाय फैगोन जों सेदलाबनो बोख्लाबनो नागिरोब्ला गावबा गावनिखौल' सानोब्ला बेवहायथ' मालाबाबो खौसेथि आरो अनलायनाय फैनाय नङा नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरना दाबाव जय हिन्द।